क'क्राझार साइ स्टेडियामाव जानाय 77थि नेशनेल चेम्पियनशिप सन्टोष ट्रफी 2023 दिनै जोब्बाय। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव सोलिबाय थानाय हादरनि देरसिन गेलेनाय 77थि माहारिनां सन्टोष ट्रफी ग्रुप डी नि जोलुर बादायलायनायाव आसाम भार्सेस हिमाचल प्रदेशनि गेजेरजों बादायलायनाय जायो। आसामा 7 गल सोना हिमाचल प्रदेशखौ फेजेनना देरहासार जानो हायो। अरुणाचल प्रदेशआव जानो गोनां क्वार्टर फाइनालाव आसामा गेलेनो जायगा मोननो हाबाय। अल आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो आसामनि कच दैमालु बसुमतारी बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिन्थिना लानि। मोजां मोनदों जों जे बुस्थुखौ बिराद चान्स खम मोनबाय थादों। जोङो लास्ट 6 बोसोर जाबायमोन आसामा क्वालिफाइड जायाखैमोन। दिनै क्वालिफाइ जानानै बिराद गोजोननाय मोनदों। नेक्स्ट अरुणाचलाव जागोन फाइनाल राउन्डआ। जों बेनि थाखाय प्रिपेरेसन दाथ' बे मोनसे स्टेपआ जोब्बाय आरो बिराद गिदिर स्टेज दंबावो बेसो इम्परटेन्टसिना। बेखौ जों बिराद सिरियासलि खामानि मावगोन जाहाथे जों बेयाव एचिभ जायो। प्लेयार्सफोरनि गेलेनायखौ माबायदि मोनदों? प्लेयार्सफ्रा टेकनिकेल गासिबो प्लेयार्सफ्रा गासिबो सिनियर प्लेयार गासिबो मोजां क्लाबाव गेलेयो बा डिपार्टमेन्ट टिमजों गेलेयो। गासिबो मोजां टिम टेकनिकेलि साउन्ड गासिबो। ओमफ्राय मोनसे बुस्थुआ जाहैबाय टिम स्पिरिटआ बिसोरना बिराद मोजां आरोखि। आं बेखौ बिराद मोजां मोनदों। जों नाजागोन बिसिबांसिम जों सेस्था खालामगोन बिसिबांसिम जों सहैयो। जोंना बेनो मेन टारगेटआ जाहाथे मोनसे हिस्ट्रि जों क्रिएट खालामनो हायो जों बेखौ नाजागोन। जोङो दासिमबो 9 टिमजों गेलेबाय ओमफ्राय जोङो गासिबो टिमजों देरहाजोबदों उइदाउट जों कनसिडिं गल जायालासिनो जों गासिबो खेलाखौ देरहाजोबदों। थेंक इउ। কি ক'ব লাগিব খুবেই হেপী মই যে টিমে ভাল পাৰফৰ্মেঞ্চ দিছে আৰু লগত আমি ক্লিন চিট ৰাখিবৰ কাৰণে সক্ষম হৈছোঁ গোটেইকেইটা মেটচতে আৰু ট্ৰাই কৰিম আৰু বেটাৰ খেলিবৰ কাৰণে। মোক লাগে যে আৰু অলপ ভাল খেলিলে ভাল আছিলে। তো যদি কয় পাৰফৰ্মেঞ্চ ৱাইজ ছেটিছফাইড হয় বাট আৰু অলপ ভাল কৰিলে ভাল আছিলে মোক সেনেকুৱা লাগে। নেক্সট গেম এতিয়ালৈকে নেক্সট হজটো অৰুণাচলত হ'ব বাট কেতিয়া হ'ব আমি গম পাম। প্ৰিপেৰেশ্যন আমি এতিয়া আজিতো এনজয় কৰিম সিহঁতক এনজয় কৰিব দিম অলপ ৰিলেক্স হ'ম। দেন কেইদিনমান পিছত ভাবিম আমি কেনেকুৱাকৈ প্ৰিপেৰেশ্যন ষ্টাৰ্ট কৰা যায় কেতিয়া হ'ব চিডিউল সেনেকুৱাকৈ। মই খেলিছিলোঁ গুৱাহাটী টাউন ক্লাব হৈ কিনে তাৰপিছত মই কোচিঙত আহিলোঁ। বৰ্তমান মই নৰ্থ ইষ্ট ইউনাইটেড ফুটবল ক্লাবত কাম কৰি আছোঁ এজ এ ৰিজাৰ্ভ টিম কোচ আৰু এতিয়া আছাম টিমৰ হেড কোচ হিচাপে কাম কৰি আছোঁ। আছাম টিমে কেইটা লগত খেলিলে? আছাম টিমে 5টা টিমৰ লগত খেলিলে। টোটেল কেইটা গ'ল হ'ব? টোটেল চাগে আমি 20টা গ'ল মাৰিছোঁ। 20টা চব গেম জিকিছোঁ আমি। ফাইনেল কাৰণে আশা কেনেকুৱা? ক'ব নোৱাৰোঁ। আমি মেটচ বাই মেটচ চাম এতিয়া নেক্সট কাৰ গ্ৰুপত পঢ়োঁ আমি কেনেকুৱা পঢ়োঁ বাট আমি নিজৰ বেষ্ট দিম। আমি নিজৰ বেষ্ট দিম যেন অসমত সন্তোষ ট্ৰফিটো আহে। প্লেয়াৰসকলৰ খেলাটো কেনেকুৱা? ভাল খেলিছে। যদি মই প্লেয়াৰবিলাক কওঁ চব প্লেয়াৰে যোনটো ভাল এটিটিউডৰ প্লেয়াৰ হয় মই ভবা নাছিলোঁ বহুত ভাল। একচুৱেলি ইহঁতে ভাল প্লেয়াৰতছে বেছি ভাল মানুহ হয় ইহঁতে আৰু বহুত ভালকৈ ইহঁতে কোঅপাৰেট কৰিছে। যেনেকুৱা কৈছোঁ এনেকুৱা খেলিছে। ষ্টিল আমি আৰু শিকিব আছে বহুত। তো সেইটো 5টা গেমত কোনটো টাফ টিম আছিল? আই থিংক ৰেলৱেজ অলপ টাফ আছিলে আৰু চণ্ডীগড় টাফ আছিলে বাট আমি আমাৰ গেম খেলি আছিলোঁ বাট ৰেলৱেজ ৱাজ বেটাৰ দেন দি আদাৰ টিমছ। आसाम टीमा गासैबो प्लेयारा मोजां गेलेदों आरो दिनै गासैबो मेट्सआव देरहाजोबनो हानानै फाइनाल राउन्ड सन्टोष ट्रफिनि फाइनाल राउन्डनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। आङो बिनि थाखायनो जोंनि जायनाखि प्लेयार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसाम फुटबल एसोसिएशन जानानै जोबोद साबायखर बावदों आरो जोंखौ फैनानै रायजो राजाफ्रा जिहेथु लोब सापर्ट होफैदों बिनि थाखायबो आं बिथांमोननिसिम जोबोद साबायखर। नेक्स्ट मस्ट प्रबेबलि अरुणाचलाव जागोन फाइनाल राउन्डआ। दा जोङो बिनि थाखाय नेक्स्ट प्रिपारेसननि थाखाय रेडि जानांसिगोन। जोङो आसा खालामदों टिमाथ' खोब स्ट्रं आरो गथ'फ्रा जेनाखि प्लेयार बिथांमोना जोबोद हार्ड वार्क खालामदों। स' जोंनि आसाया बेनो कि जोङो फाइनाल राउन्डआवबो चेम्पियन जानो हानायनि जोंनाव मोनसे केपासिटिया दङ। क'क्राझाराव दिनै लास्ट। फाइनाल राउन्डआ अरुणाचल प्रदेश इटानगर। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार।
ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि रड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि रड।